मा संदों बायद' सबाय बिमा भाजा नैबे जिराजों सामब्राम गुफुरजों नै बाहाय दङ ना थिथा केरला आलु दिनैनि ओंख्रिया ओमफ्राय आरो नैबे आलु भाजानि नैबे जाहैबाय नोरसिं ओंख्रिया जागोन नोरसिंजों नाजों जहल ओमफ्राय नैबे लाब्रा दा मोनबाय नैबे खिन्थु दिनैनि भिडिअआ ओरैनो 1 मिनिटनिल' आरोना जेबो संनाय देखायथ'आ दिनै जास्ट नोंसोरो एसे सापर्ट होदो साबस्क्राइब खालामना लादो संनाय खावनाय गोदान भिडिअ नुलाबाय थागोन बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ नैबे बांबुला बेनि नामा मा बेलाय बर' हा नोंहा फरायाखै मानो नों बेसेबां क्लास मोनफिनबाय क्लास गैया गैलालासो जाबाय मानसियानो नोंहालाय दे बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ जेबो संनायखौ देखायथ'ला बेखौ संबाय नै आलु भाजा खालामबाय भिडिअखौ बावनो फोजोबबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गोदान संनाय नुबाय थागोन